जों मोनसे गोनां बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेराव जों फैदों आरो नोंथांमोननो जों फोरमायनो नागिरदों आरो आंजों लोगो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिनां सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी। दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जे जारिमिनारि जथुम्मा 62थि बोसोरसालि जथुम्मा बेखौ देग्लाय जोङो बड'फानि जोनोम थावनि क'क्राझार जिल्लानि दतमायाव जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै फैगौ 13, 14, 15 आरो 16 मार्च 2025 मायथाइयाव जोङो खुंनो लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो होबोबाय थानाय जोङो माखासे जोंनि जायफोर बान्थाफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बान्थाखौ जों देग्लाय जथुम्मानि गेजेरजों जोङो जाय गेदेमा बिथांमोना बान्थाखौ मोननो हादों बिथांमोनखौ जों बावनो थाखाय जों थांखि लादों आरो गिबियावनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि सासे गेदेमा थुनलाइगिरि सासे मोजां प्रफेसार मधुराम बर' बिथांनि मुङाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा सेकेन्डारि आरो एलिमेन्टारि लेभेलनि जों बर' मिडियामनि फोरोंगिरिफोरनो जों बान्था बावनाय जायो आरो देग्लाय 2025 मायथाइनि थाखाय जोङो सेकेन्डारि आरो एलिमेन्टारि सेक्सनाव जोङो बर' बिजोंनि सानै गेदेमा फोरोंगिरि बिथांमोनखौ जों बान्था बावनो नागिरदों आरो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे जुरि बर्ड जों दानानै होदोंमोन आरो बे जुरि बर्डआ जिल्ला आफादनिफ्राय फैनाय माखासे फोरोंगिरिफोरनि फारिलाइखौ बिथांमोना नायबिजिर आरो जुरि बर्डआ जोंनो सानै फोरोंगिरिनि एलिमेन्टारि आरो सेकेन्डारिनि थाखाय जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनो जों गथायबाय आरो सेकेन्डारियाव देग्लाय 2025 मायथाइनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मधुराम बर' साबसिन फोरोंगिरि बान्थाखौ मोननो हादों बर'मा हिन्जावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुस्रि देवबार रामसियारि बिथां आरोबाव एलिमेन्टारि लेभेलाव मोननो हादों उदालगुरि जिल्लानि अरांनि UNB मेम'रियेल एम इ स्कुलनि फोरोंगिरि बासिराम बसुमतारी बिथां सानैखौबो जोङो मधुराम बर' साबसिन फोरोंगिरि बान्था मोननो हानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनो जोङो साबायखर बावहरबाय आरोबाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा 9थि मिरु रोंगौथि सायख' आनजाद जायफोरा टप 3 मासिखौ मोननो हादों 9 आरो 10 नि थाखाय बिथांमोनखौबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालि जथुम्मानि गेजेरजों बिथांमोनखौ जों बरायगोन मान बावगोन आरो बिनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय देग्लाय जोङो मोनसे थांखि लादों बे थांखियानो जाहैबाय जाय बर' लिरगिरि बिथांमोना साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोनो 2005 मायथाइनिफ्रायनो बर'फ्रा साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिदि कनफारेन्सआव जों बरायनाय जायाखैमोन नाथाय देग्लाय गिबि खेबनि थाखाय जों मोनसे थांखि लादों जे जाय गेदेमा लिरगिरि बिथांमोना बर'आव साहित्य एकाडेमि बान्था मोनो बेखौ देग्लायनिफ्राय जोङो मान बावनो लादों आरो जों देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादा 52थि बोसोरसालि जथुम्मायाव 3 जोंनि गेदेमा लिरगिरि बिथांमोना साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादोंमोन फारियै अरन राजा बसुमतारी बिथां आरो बिनि उनाव भारजिन जेकबा मुसाहारि आरो सेल्फ मेड रानि बर' बिथांमोनखौबो जोङो जथुम्मानि गेजेरजों मान बावनो थाखाय जों थांखि लादों आरोबाव जोंनि बर'नि गेजेराव सासे आगोमा पद्मश्री बान्था मोननो हानाय गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार डक्टर अनिल बर' बिथांखौबो जोङो जथुम्मानि गेजेरजों पद्मश्री बान्था मोननो हानायनि थाखाय बर' हारियाव गोग्गानाय लाबोनो हानायनि थाखाय जोङो बान्था बावनो थाखाय जों मान बावनो थाखाय बिथांखौ जोङो आखायाव लादों आं बिनि उनाव डेटआ आफादनि 52थि बोसोरसालि जथुम्मानि नैथि सानाव अर्थात 14 मार्चआव जोङो सानजौफुनि 12 रिंगायाव जों मोनसे मोजां हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौ बावगोन आरोबाव नोंथांमोननो फोरमायनानै मोजां मोनदों जोङो फैगौ 14 मार्चआव जोंनि जथुम्मायावनो जों मोनसे इडुकेसन एन्ड इउथ कनक्लेभ सोलोंथाइ आरो लाइमोन जथुम जों लादों आरो बे लाइमोन जथुम आरो सोलोंथाइ आरो लाइमोन जथुमाव जोङो गाहाय आलासि महरै भारतनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिथाङाबो जोंनि हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बिनि अनगायैबो बे हाबाफारियाव जोङो सासे जर'खा आलासि महरै जों हांख्रायदों बिथाङा मोजां जोंनि सिगाङाव बाथ्रा बुंगोन आरो बिथाङानो जाहैबाय इसर'नि
फर्मार डाइरेक्टर डक्टर सुधीर कुमार इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशननि फर्मार डाइरेक्टर बिथाङाबो जोंनि गेजेराव जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जों जायफोरखौ जोङो बान्था दुलाराय बर' फरायसा आफाद बान्था हिसाबै फोसावबाय जायफोरा मोननो हादों बिथांमोनखौ जों बरायगोन आरो बे हाबाफारियावनो जोङो गासै फरायसाफोरखौ जोंनि जायफोर कलेज दङ इउनिभारसिटि दङ आरो स्कुलफोर दङ जायफोरा 9-10 फरायनाय गासै 30,000 गेदारिं जों बे फरायसाफोरखौ जों हांख्रायनाय जादों आरो बे फरायसाफोरखौ हांख्रायनानै भारतनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधान आरो इसर'नि फर्मार डाइरेक्टर डक्टर सुधीर कुमार बिथांमोना फरायसाफोरजों इन्टारेक्ट खालामगोन आरो फरायसाफ्राबो बिथांमोनजों मोजां मोनसे नलेज मोननो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ। बिनि अनगायैबो जोङो टेलिस्क'पनि गेजेरजों सलार सिस्टेमनि जेसेबां जोंनि ग्रहसाफोर दङ बेखौबो जों डाइरेक्टलि नायनो हानायनि मोनसे बेबस्थाखौ जों खालामबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर गासै हाबाफारिखौ जोंनि जायफोर फरायसाफोर दङ बिथांमोननि इयुननि थाखायनो खालामदों। ओंखायनो जोङो जोंनि कलेजनि प्रिन्सिपाल स्कुलनि हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल गाहाय फोरोंगिरि बिथांमोननो जों लाइजाम हरदों जे गासै फरायसाफोरखौ जों जि गिदिर थांखि आरो नोजोरखौ लानानै जों जि फरायसा लाइमोन आरो सोलोंथाइनि सायाव जि मोनसे जोङो सावरायनो लादों बेवहाय गासै फरायसाफोरखौ जोङो बाहागो लानो थाखाय जों दिनै खावलायगोन आरो फोरोंगिरिफोरखौबो गोरायुंफोरखौबो जोङो गावबा गावनि फरायसालिनि फरायसाफोरखौ बे मोजां मोनसे हाबाफारियाव बाहागो लानायाव सुबिदा खालामनो थाखाय जों खावलायदों आरो जों मोनसे टपिक्स लादों बे टपिक्सआनो जाहैबाय इम्पावारिं इउथ फर भाइब्रेन्ट बड'लेण्ड फर विकसित भारत माने गेरेमसा बड'लेण्ड आरो मोनसे जौगासार भारतनि थाखाय लाइमोनफोरखौ फोहोमनाय एबा गोहोगोरा खालामनाय बे आयदानि सायाव जोङो मोनसे सावरायनो लादों आरो बिनि गेजेरजोंनो खनसेबाव आङो गासै फरायसा नोंथांमोनखौ बे मोनसे मोजां हाबाफारियाव बाहागो लानानै जि साफ्रोमबो फरायसानाव मोनसे इयुन थायो सिमां थायो बे सिमांखौ इयुनखौ मोगथां महराव जाफुंनायाव मोनसे मोजां लामा मोनगोन होननानै जों फोथायनाय दङ। ओंखायनो बयखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालि जथुम्मानि जे सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों खुंफुंनो लादों बेफोर गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानो थाखाय खावलायहरबाय। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।